मसलपुराव बाक्सा जिल्ला आरो मसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिदों। दिनै बाक्सा जिल्ला आरो मसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेयै मसलपुर गुदि देहा फाहामसालि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे फोरबोनि फुंनि 10 रिंगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा। लोगोसे बैसागुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि रुपनाथ रामसियारि बिथाङा। लोगोसे मुंख्लंफोरनो मान बावो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बि सोमखोर बसुमतारी बिथाङा। बे गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव आलासि महरै बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, 62 बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर', बिटिसिनि एम राकेश ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय दाब दाब दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। माने बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जे लांदां बैसागु फालिदों बेवहाय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आङो। मिरु एबसुनियावबो आं बाहागो लादोंमोन। बैसागुआ जोंना लांदां बैसागुजोंनो जागायदों, नाथाय लासै लासै बे स्टेजआव फैबाय। स्टेजखौबो जों एंगारनो हाया। बिनि गेजेराव आं मोनसे खावलायनाया मा, जोंनि हारिमु दोरोंखौ हमथानांगौनि खाथिराव जोङो बैसागुआवबो बेखौ जोङो हारिमु एबा दोरोंनि फोरबो हिसाबै फालिलाङो। दा बेखौ जों हमथानानै लाखिनांगौ जायो। आंनि खावलायनाया बेल'नो जे गोदो बैसागुखौ जोङो खुनु मोनसे डिसिप्लिन गैयै, नेमखान्थि गैयै रोखोमै फालियोमोन। 1980 मायथाइयाव आंहा दाबो गोसोआव दं, बर'नि गोबां गामियाव बैसागु फालिनायखौ बन्द' खालामनो गोनां जादों। मानो होनना बुंब्ला बैसागुनि मुङाव जौ लोंनानै न'खर न'खर मागिनानै दुमदाखाल आराम्भ जाबायमोन। गावजों गाव बुलाय सोलाय आराम्भ जाबाय। समाजा जोबस्रांलांनो हमबाय। दा बै समनि बर' गामिफ्रा बैसागु फालिनायखौनो बन्द' खालामनो गोनां जादोंमोन। नाथाय बैसागु गारनानै जों जेबो खालामनो हाया। दा न'खर न'खर मागिनायफोरखौ जों दोनथारनांगौनि खोथा गैया, थाथारनांगौबो नङा बियो। खिन्थु जोङो गामिफोरा एबा ओनसोलफोरा मोनसे जायगायाव ज' जानानै फालिलांनो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो जोङो मोनसे समनिफ्राय बेखौ दिनैफ्राय 20 बोसोरफ्राम जाबाय लांदां बैसागु फालिनाया क'क्राझारनिफ्राय जागायदोंमोन। आरो लोगोसे मोनसे खोथा खावलायबाय थादों आङो, दा देग्लायनिफ्राय जास्लाबाखैबाबो मोनफ्रोमबो बैसागुआव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन लानानै आवगायनांगौ। जेरैहाय ड्राग्सनिफ्राय माने रैखाथि होनाय लाइमोनफोरखौ, बा जौनि गोहोमनिफ्राय समाजखौ रैखा खालामनाय, एबा आब्रुथि गैयै समाजखौ आब्रुथि गोनां दानाय, एबा लोगोसेयैनो जोङो बेबायदिनो माखासे ससियेल मेसेजफोर होनानै जों मिशन लानानै आवगायनांगौ बे समाज फोसाबनायनि। थ' नेक्स्ट इयारनिफ्राय जों बिदिनो मोनफा मिशन लानानै आवगायजायो। आं बेखौ खावलायो। बैसागुनि बयनिबो आंनि गाहाम हामलायनाय थाबाय। मिजिंथियो बयनिबो जिउआ जाहाथे आलो गोजोनै थाङो। जोबोद गोजोननाय मोन्दों। जानो हागौ बेफोर हाबाफारिया जोंनि समाजनि देरबोनाय लाइमोनफोरखौ माबा मोनसे फोसाबनायाव बिहोमा होगोन होननानै आं सानो। बेखायनो बे हाबाफारिया जोबोद मोजां जादों होननानै आङो बुंगोन। बे बाथ्राखौथ' गोबां लिडारफोरानो जा, समाज सिबिग्रा जा, समाजनि मावथि जा, एबा फरायसुला आफादानो जा, थुनलाइ आफादानो जा, गोबां बुंबोबाय दङ। मोनफ्रोमबो आफादावनो मोनफ्रोमबो मिथिङावनो बेफोरखौ बुंबोनाय जायो। नाथाय बुंग्राया जुदि खोनासङाबा बेखौ जों बुंनानै लाहोनो हाया। बेखायनो जायफोर देरबोनाय लाइमोनफोर बिसोर गावबा गावनो बुजिग्रोनांगोन, अब्लासो जों बेखौ फोजोबनो हागोन। आं बुंगोन, लोंनाय जानायजों खेला खालामालासिनो बे साननैसोखौ गोसो हमथानानै लोंब्लाबो जाब्लाबो बाइक सालायनायखौ खम खालामगोन, आं बेखौ बुंगोन। रंजानाय हिसाबैथ' जों जाना लोंनानै रंजानायाथ' जोङो बेखौ मोनसे हारिमु होननानै बुंनाय जाया। ओरैनो सरासनस्रा जों गोदोनिफ्राय नुबोनाय बायदिब्ला गावनि हारिमुखौ लाखिनो थाखाय ज' सेंग्रा सिख्ला ज' लोगो नांलायनानै मोसानांगौ, नाथाय बेखौ जानाय लोंनायजों फालिनाङा। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बैसागोनि बयनिसिमबो आंनि बैसोआव गेदेर गासैनिबोसिमबो सिबिनाय, खुलुमनाय, मान बावनायखौ बावहरनाय जाबाय। बेजों लोगोसे उन्दैफोरनिसिम अननाय, मोजां मोननायखौ बावहरबाय। दिनै बाक्सा जिल्लाया बैसागोनि 6 खालाराव, ओरैनो 1 खालारनिफ्राय जोंनि बैसागोआ जागायो। नाथाय जों माखासे उसुबिदानि थाखाय 6 खालाराव बे हाबाफारिखौ नैबे मुसलपुरनि गेवलां फोथाराव लानाय जादों। बे गेवलां रंजानाय बे बैसागोखौ फालिनाय जादों सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों। गिबियाव जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आर'जजों बेखौ जागायनानै जे आफादनि फिरफिला
बेखौ बिरहोनाय जाबाय। बेजों लोगोसे हारिमुनि जे फिरफिला बेखौ बिरहोनायजों मुंख्लंफोरनि बावनाय बेखौ लानानै आरो दा जे गेदेरफोरखौ मान होनानै सिबिनाय खुलुमनाय बे हाबाफारिया जागासिनो दङ। बिनि उनाव जोङो रंजानाय जे बैसागो मेथाइजों जोंनि बयबो गेदेर उन्दै ज'नो गोसोनि दुखु दाहाखौ ज्राब गारनानै रंजानाय बे हाबाफारिखौ जागायनाय जागोन। दा नैबे हाबाफारिजों बेखौसो जोङो मेसेज होनो नागिरदों जे जोंहा बर' हारिया मोनसे हारिमु बरहा बा हारिमुजों बुंफबखानाय मोनसे हारि, मोनसे माहारि जोङो। आरो बे माने बर' माहारियाव गासिबो हारिमुनि जे दिन्थिया जोंनाव दंखायो। जोङो बोथोरजों लानानै बेखौ जोङो रंजायो। जेरै दिनै बैसागो बे जोङो गोसो गोथारै गोसो खुसियै जों बेवहाय रंजायो। मानो होनबा बे मिथिंगाजों जों गोरोबफ्लेनाय गोदान बिलाइ खिलिनायजों सोमखोर मिथिंगा गाब गानायजों बे जोंनि हाबाफारिया बा नैबे बैसागो फोरबोआ सौफैयो। दा बिनिखायनो नैबे समाव जे गासैबो जोंनि हारिमुखौ रैखा खालामनायनि सार्थआव बा जोंनि हारिमुनि जे आब्रुथिखौ लाखिनानै जोङो रंजानांगोन। आरो बेजों लोगोसे जाहाथे जोङो जे गोदोरखौ मान होनाय उन्दैखौ अननाय बे माने जि आब्रुथि बे आब्रुथियाबो जाहाथे जोंनाव थालाङो। बेजों लोगोसे जोंनि जे समाजाव जेखिनि जोंनि हारिमु दङ, जोंनि गाननाय जोमनाय आर'नाइ दख'ना फास्रा बे जोंनिखा आरो बेखौ जोंनि आखायाव जाहाथे लाखिनो हायो। मानो होननानै बुङोब्ला दिनै समाव दिनै माखासे जे बेसादफोरा जे बाजाराव सहैबाय। दा नैबे हारिमुवा जोंनि दिन्थि, जोंनि दख'नाया जोंनि दिन्थि, जोंनि आर'नाइया जोंनि दिन्थि, जोंनि गामसा, जोंनि फास्रा, जोंनि आगरफोरा जोंनि दिन्थि। दा गुबुननि आखायाव बे जुदि थाङोब्ला जोंनि जि आगर आखाइ बेबो दिनै गुबुन गुबुन नाम होनानै दिनै बाजारफोराव फैदों। दा बेखौ जों बोरै रैखा खालामगोन? दा बेखौ रैखा खालामनांगौबा गुदियाव जों दिहुनथाइखौ जों लानांगोन। आरो दिहुननांगौ नंगौ, दिनै समाव खोब समा जोंनि थाखाय खोब खम सम बा बयबो बिजि। आरो बे बिजि समाव सालखान्थियाव जथाबनानै दानांगौआ जोंनि आइजोफोरनि थाखाय सम्भबबो नङा। नाथाय दिनैनि समाव आधुनिकै जों बेखौ बोरैहाय दिहुननो हायो बिनिबो जोङो नोजोर होनानै खामानि मावनांगौ दङ। आरो बे समाव मोनसे समाव नैबे मोनसे हाबाखौ मोनसेखौ जोङो खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाक्सा जिल्लानिफ्राय बेखौ खावलायगोन। दिनै बे समाव गोबां समाव जौ माने लोंनानै एक्सिडेन्ट जानाय आरो लाइमोनफोरा जौ जुवाजों गबबनाय बे नुजाथिबाय थादों। दा बैसागो बोथोर होनानै बोथोरखौ नाम होनानै जाहाथे बांद्राय जौ जुवाजों गोजोमनानै गावनि देहा, गावनि सोलेर, लोगोसे गावनि जिउखौ जाहाथे खहा खालामनानै लाया, बेखौबो जाहाथे नोजोर होयो। आरो नोजोर होनानै बयबो सामोलै सोलिलाङो बेखिनिखौ खावलायदेरबाय। आरो बयनिसिमबो फिन खेबसे बैसागोनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै जे रंजानाय नैबे फोरबोआ बैसागो बोथोरा बयनिबो साननाय हनाय सिमांखौ जाहाथे जाफुंसार खालामहोनो हायो, जाफुंसार होयो, बिनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-2263133 9101-536360 700-2263133 9101536360